दिनै बड'फा इउएन ब्रह्म कलेजनि दरखं मोखाङाव जोङो 1 घन्टानि थाखाय दतमा दख'रा आरो बनरगाव दख'रा लोगोसे बड'फा इउएन ब्रह्म दतमा इउनिट एबसु जुथायै दिनै 1 घन्टा बे धरना हाबाफारि जादों आरो दिनैहाय बे धरना हाबाफारिया क'क्राझार जिल्लायाव थानाय गासै 60 फरायसालिमायाव बेबायदि हाबाफारिया सोलिबाय थादों। नोंथांमोना मिथिगौ बयबो जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जेनाखि भिसि प्रफेसर लाइस्राम लादु सिं बिथांनि एगेन्सै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खेब बेबायदि धरना बेबायदि हाबाफारि लाबोबाय। मानोना जोंनि आफां आसामाव थानाय गंसेल' बर'नि थैजों सोमोन्दो गोनां बड'लेण्ड इउनिभारसिटि बे इउनिभारसिटिया दिनै प्रफेसर लाइस्राम लादु सिंनि दारै बियो धंस जानो थांगासिनो दङ, जेराव माने जोंनि हाजार हाजार फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनानै गाव गावनि इयुन जिउखौ दानायनि सिमां सुजुदों। नाथाय दिनै बे बड'लेण्ड इउनिभारसिटिया थि नांगौबादि समाव रिजाल्ट होनो हाया, नांगौबादि समाव एग्जाम फाथिनो हाया, जायनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा कलेज जोबखांनायनि उनाव डिग्री कमप्लिट खालामखांनायनि उनाव गुबुन गुबुन इउनिभारसिटिफोराव बेबायदि सोलोंथाइ लाहैनांगौनि थाखाय एडमिशननि बेलायाव गोबां जेंना जानाय, बेफोरखौ लानानै जों गोबां सिगांनिफ्रायनो बे हाबाफारिखौ लाबोदों। आरो जोङो दिनैहाय मिथिगौ बयबो प्रफेसर लाइस्राम लादु सिंआ सासे जाख्लग्रा सुबुं, सासे थगायसुला, सासे षड़यन्त्रकारी सासे सुबुं, जायनि एगेन्स्टआव जोङो बयबो मिथिगौ 1/22 बेबायदि मोनसे केस नाम्बार जों बिथाङा 120B 420 आरो 409 आन्डार सेक्सन IPC बिथाङा दिनै केस सोलिबाय थानानै दङ। डाइरेक्टर अफ CM भिजिलेन्स एन्टि कारापसन बिथांनि एगेन्सै जेनाखि दाय हमनानै दिनै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव बेनि एगेन्सै दिनै केस सोलिबाय थादों, ट्रायल जाबाय थादों। दा बेखिनि समावबो सासे बेबायदि जाख्ल'नायनि दाय हमजाग्रा, थगायसुलानि दाय हमजाग्रा, बायदि बायदि दायनि थाखाय एरेस्ट खालामजानाय सुबुङा जोंनि बुहुम फरायसालियाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बियो सासे बिसि जाबाय थानायनि जयगथा गैया। आरो जोङो बे बिथांनि दारै बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ जौगाहोनो हागोन होननानै जेरै माब्लाबाबो साननो हाया, जायनि थाखाय जोङो बार बार जोङो आर'ज गाबदों, बार बार जों एपिल खालामदों आसामनि गभर्नर मानगोनां बिथां आरो CM बिथांनि सायाव जोङो बार बार आर'ज खालामसेयावबो दिनैसिम जोंनि लुबैनाय जोंनि दाबिखौ बिथांमोना मावफुङाखै। जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय प्रफेसर लाइस्राम लादु सिंखौ बोखारनायनि जेबो इनिसिएटिभ लायाखै, दिनै बेनि थाखायनो जों दिनै फिन खनसे बेबायदि एफिलिएटेड कलेजफोरनि दरखं मोखाङाव जोङो धरना खालामदों। आरो बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो बुंनो लुबैदों जे दिनैनि बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जुदि जेबो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां गभर्नर बिथाङा जुदि जेबो बिनि सायाव इनिसिएटिभ लायाबा, प्रफेसर लाइस्राम लादु सिंखौ बोखारनायनि जेबो राहा लायाबा, जोङो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोबनो गैयै, थाद'नाय गैयै मोनसे गिदिर बेबायदि मोनसे धरना खालामनो गोनां जागोन, जायखौनाखि जोङो खालामोबा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सोलिनाया गोबां समनि थाखाय बियो खहा गोनांबो जानो हागौ। दा बेनिखायनो जोङो दिनैनि हाबाफारिजों खावलायदों बेखिनि हाबाफारिनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि लुबैनाय, जोंनि दाबि दावाफोरखौ सुस्राङो आरो लोगोसे प्रफेसर लाइस्राम लादु सिंखौ बोखारनानै बेवहाय गोदान सासे मोजां मानसिखौ बेवहाय भिसि हिसाबै फाथिनानै होयो। गोजोन्थों।